दिनै बै समाव दावराव खालामग्रा होनोबा पेरेंगा मोनहानोमोन एनडिपिफ्रानो खालामदोंमोन बै समावबो थांनाय बारनि जिथुनाखि इलेक्सन बेवहाय आंखौ बुथारनो थांदोंमोन आंनि न'आवनो अन्थाइ खुबैहैदों बेराखौ दानसिना गारबोजोबदों दा बिथांमोना निस्सय एबारनि बिटिसि इलेक्सननि सिगां हयथ' आन्डारग्राउन्ड पार्टि दादों जोंहा बे सन्देह जायो सान्थिखौ बिथांमोना दंस' खालामगोन प्रमद बर'आ जे बिबाननिफ्राय बोख्लायजाबाय सिफनि सियाराव थानो मोनाबानो बे जेलनि ओंखाम जानांगोन बे रोखा आरो बेखौ मावनो जों थियारि सिबिआइ तदन्त खालामहोनाय जागोन प्रमद बर'नि सामसा रावबो जिएम रावबो बारग'नाय नङा इउपिपिएल नेताफोरखौ सासेबो रेहाय होनाय जानाय नङा गासिबो जेलाव ओंखाम जाहोनाय जागोन दा उदालगुरि हिसाबै बे बिपिएफआ जे मोनसे जावरिखांदों बिपिएफआ जे मोनसे जागरन जाफिनबाय दिनै बेनो फोरमान आरो मालाय जोङो गोबांथार खालामबाय प्रग्राम बेबादिखौ दा क'क्राझारनिफ्रायबो बाक्सा उदालगुरिनिफ्रायबो दा उदालगुरिया मोनसे मोजां लेभेलाव दं आरो दा बिनिफ्राय आसा खालाम हायो जे उदालगुरियाव एबा 10टा समस्तिबो देरहालांगोन बेखौ जों दा बुंनो हानाय जाबाय आरो मालाय आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जे उदालगुरिनिफ्राय 10टा मोननानै जे सरकारा जाबाय बेखौ बुंनो हायो मानो होनबा जोंना क'क्राझारा रेडिखा चिराङा रेडिखा दा बेवहाय जोङो उदालगुरि बाक्सायावल' थांनाय बाराव जों लस जादों दा बे फुरा जोंना मेकआप जाजोब्बाय दा बिसायख'थियाव देरहालांगोन बे रोखा जाबाय आरो खाथि फैगासिनो दङ दिनै गासिबो राजनितिक दलफ्रा दिनै माने थालिम होगासिनो दङ दिनै बिजेपिआबो दिनै तदारक कमिटि दिनै दानानै हरबाय चिफ मिनिस्टारनिफ्राय आरम्भ खालामनानै गासिबो मन्थ्रिफोरखौ दा बुजिनो हायो दिनै हयथ' सेप्तेम्बरनि सिगांबो जानो हानाय इलेक्सना दा बेनि थाखाय जों फुल प्रिपारेसनाव दङ जों एट एनि टाइम गाबोन जाब्लाबो जोंहा बिसायख'थि देरहोनो हानायनि मोनसे पजिसन जाबाय दा बेनिखायनो खोब गोजोननाय मोनदों आरोखि दिनै बेयाव फैनानै ससियेल मिडियायाव नुनो मोनदों गोबां दायो सम खाथिखाय गोबां थासारिखौ लाबोबाय थादों बेबायदिनो बुंदों जेब्ला बिटिसि सरकार दंमोन हाग्रामा सरकार दंमोन गोबां मानसिफोरनि जिउ खहा जादों होनना बुंदों बे पलिटिकेल इनभल्भ ना पार्सन इनभल्भ बेनि बेलायाव मा बुंनो सानो दा बे पलिटिकेल जेबो षड़यन्त्र गैया मोनसे सरकारा हानायखिनि सान्थि लाबोनोखौसो सेस्था खालामो आरो हाग्रामा महिलाया स्पेसियेलि नाजाबाय थादोंमोन एनडिपिफोरखौ बोरै रायलायनानै समाधान खालामनो हायो जायनि थाखाय हाग्रामा साननि दैदेननायाव बिएनसिबो दानाय जादोंमोन बर'फोरनि जेसेबांनाखि संगठन दं दिनै धोरोमारि आफाद फोरोंगिरि आफाद बर' थुनलाइ आफाद साख्रि आवला आफाद जेसेबांनाखि जाथि संगठन दं दिनै आबोब आथोब गासिखौबो लाजोबनानै बोजोब बिसोरखौ लाजोबनानै आरो एनडिपिफोरखौबो लाफानानै एक्स बिएलटिफोरखौ लाफानानै सारेन्डार एनडिपिफोरखौ लानानै दिनै बे बिएनसि दानायनि उद्देश्यआ बेनो बोरैबा सान्थि लाबोनो हायो बोरैबा गावजों गाव बिदा फंबाय जे गावजों गाव माने हिंसायारि जाथाय बेखौ फोजोबनो हायो सरकारजों रायलायनानै बोरै समाधान खालामनो हायो बेनो उद्देश्य आरो लक्ष्यमोन बिएनसि दानाया दा दिनै बेखौ बोरै बुंनो हायो फेरेंगा प्रमद बर'मोनहा जे बिपिएफनि सरकारजों माने दावराव दावसि जादोंमोन बुथारलायनाय जादोंमोन दा बिनि आन्दोआव सोर दङ दिनै बेखौ खालामनाया गासिबो बे राजनितिक षड़यन्त्र खालामदोंबा दिनै उरखाव गोरा मोना खालामदों बै समावहाय प्रमद बर' मोनहा खालामदों जायनि थाखाय दिनैहाय गोदान राजनितिक जोनोम जाबाय थादों प्रमद बर' जेसेबांनाखि आन्दलन खालामबाय थादों बै समाव अना बर' सृष्टि जादों आरो जोंनि क'क्राझारनि एमपि सिटआ अना बर'नि आखायाव खेबनै थांदों बे मोनसे आरो दिनैबो नुबाय प्रमद बर'नि दैदेननायावनो दिनै माने जाबावदों दिनै एनडिपिफ्रा आब' अनजालि दैमारिनि नेतृत्वआव दिनै अल्टारनेटिभ माने मा पार्टि होनदों बेखौ अल्टारनेटिभ मोनसे पार्टि दाबाय बिथांमोनहा दा होनबा दिनै नायदो दा बिनि आन्दोआव सोर दङ गासिबो षड़यन्त्र प्रमद बर'नि उरखाव गोरा ब्रह्मनि बिथांमोनानो ब्लुप्रिन्ट बानायबाय थायो जे बोरैबा सोखावनानै गावसोर राजनितिक माने मासियाव जिरायनानै बोरैबा गावसोर राजा जालांबाय थानो हायो दिनै बेखौसो बिथांमोना खालामबाय थादों बेहाय खुनु बिपिएफनि दस गैया हारियारि दाङाबाजियावबो दिनै जेबो माने हाग्रामा महिलानि दाय गैया दिनै बै समाव दावराव खालामग्रा होनोबा पेरेंगा मोनहानोमोन एनडिपिफ्रानो खालामदोंमोन बै समावबो दा सोर दं दिनै पेरेंगायानो होनबाय थायो माने दिनै माने हाग्रामा महिला सराव फैफिनबा दावराव जाफिनगोन थारमाने बिथांमोना ब्लुप्रिन्ट बानायगासिनो दं हा सिंनि पार्टिफोरखौथ' दाबाय खोमा बेखौ सन्देह जायो आरो मालाय थांनाय बारनि जिथुनाखि इलेक्सन बेवहाय आंखौ बुथारनो थांदोंमोन आंनि न'आवनो अन्थाइ खुबैहैदों बेराखौ दानसिना गारबोजोबदों दा बिथांमोना निस्सय एबारनि बिटिसि इलेक्सननि सिगां हयथ' आन्डारग्राउन्ड पार्टि दादों जोंहा बे सन्देह जायो दा बेनिखायनो बिथांमोना बुंनो साहस जाबाय थादों जे मोनसे माने गाज्रि परिबेस फैनो हागौ होननानै बिथांमोननि खुगानिफ्राय ओंखारबाय थादों सान्थिखौ बिथांमोना दंस' खालामगोन नोंथांमोननि सरकार गोबां काराप्टेड होनना बुंदोंमोन गोबां कारापसन खालामनानै नस्थ' खालामदों होनना बिटिसिनि समाव बुंदों दा बेनि बेलायाव नोंथांमोना मा बुंनो सानो गोबां दायो बुंनो क्रेडिट लादों जोंनि सरकारा गोबां डेभेलप खालामबाय बिथांमोननि सरकाराव मोनसे मावनो हायाखै मा बुंदों दिनै नुबाय थादों बिथांमोना होनबाय थायोमोन 17 बोसोराव जेबो मावाखै दा बिथांमोना बे 5 बोसोराव मा मावखो बिनिथ' मोनसे कम्पारेटिभ मोनसे रिजन मोनसे फैनांगोन नङा होमबा बे कम्पारेटिभ रिजनखौ बिथांमोना देखायनो हाया 17 बोसोराव जे हाग्रामा मावबोदों
बेवहायनो थांनानै मिटिं खालामो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव नलेज फेस्टिभेल खालामो बिथांमोना दिनैहाय माने बड'फा कालचारेल कमप्लेक्स हाग्रामा सारनि दिनाव बानायनाय बेवहाय थांना रागाम प्रग्राम खालामो लिटारेरि फेस्टिभेल खालामो मानिबा पार्टिनि प्रग्राम खालामो सोरबा मन्थ्रिखौ लाबोनानै बेवहायनो प्रग्राम खालामो बिथांमोनहा दा बेबादि बिथांमोना जेबो मावनो हायाखै थगायनाय आरो मालाय थगायनाय मावदों हाबा मानो मावबानो जाबायमोन ना मानो मावनो हायाखै दा बे दुखुनांथाव बिथांमोना जेखि एलिगेसन होआ मानो खामानि गैया बिथांमोनासो दिनैहाय खौथि खौथि थाखानि केलेंकारि खालामदों गासै 2000 सननिफ्राय दिनैसिम हिसाब खालामबा बिथांमोननि केग रिपर्टआ मोनसेबो मोजां नङा प्रमद बर'आ जे बिबाननिफ्राय बोख्लायजाबाय सिमनि सियाराव थानो मोनाबानो बे जेलनि ओंखाम जानांगोन बे रोखा आरो बेखौ मावनो जों थियारि सिबिआइ तदन्त खालामहोनाय जागोन प्रमद बर'नि सामसा रावबो जिएम रावबो बारग'नाय नङा इउपिपिएलनि डेटाफोरखौ सारसेबो रेहाय होनाय जानाय नङा गासिबो जेलाव ओंखाम जाहोनाय जागोन